खुलुमबाय। दिनै 2 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि माखासे गोनांथार खामानिफोराव फेलें जानो हागौ, सांग्रां जा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। बृष राशि धोननि गोदान फुंखाफोर ओंखारगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मिथुन राशि नोंथाङा बेफोर मुवाफोरखौ सोलोजों सामलायगोन जाय गोरोन्थि जानो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि दावबायनाय फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मुलाम्फा गोनां खामानि खाबुफोर मोननो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि सोमोन्दोनि बेलायाव एसे सांग्रां जा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि गावनि सावस्रिखौ जोथोन ला। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। तुला राशि जिउनि जौगानाया जाथावना। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि आनजादाव जाफुंसार जानो हागौ। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि बे साना नोंथांखौ नोंथांनि साख्रि आरो फालांगियाव जेंना खोख्लैगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि रंजानाय मुलुगाव माबा मोनसे आलादा खालामगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि बिमा बिफाया नोंसोरनि बुंनाय बाथ्राखौ गोरोन्थि बुजिगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मीन राशि सावस्रिनि बेलायाव बेयो मोनसे मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनै राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।